Sukalamay. Masanang may. 상관 없어. आंनि सायाव माबाफोर गोरोन्थि मावफ्रांबाय नामा? नों जेबो गोरोन्थि मावाखै। होमबा बिहामजोआ जोंखौ मानोथो गारनानै थांखो फिसा? जाय बिहामजोखौ आं गावनि असे फिसा बायदि अनबोदोंमोन। दागाबसै। फै उन्दुदो, आंबो उन्दुनोसै। आयै फैदो साहा लोंनोसै। हाब दिनै मा एसे गोबाव उन्दुखो बेलाय? आयै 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 Sekarang nilai ayah. दिनैनिफ्राय बे न'आव आगान होफैबावोब्ला गोथाङै गनाय नङा खिन्थु। ओंखारलां। Ah!
Betoplah ada bini pria kerang. Angin menjawab beru. Angin menjawab beru. सोमखोर रोजे नोंनि देहाया थौदो रोजे न'आव थांनोसै नुवाखै नोंनि नोंदाया नोंनि हालोदखौ माबायदि अबस्थायाव दोनदों आं नोंखौ बे न'आव दानदिसे समनि थाखायबो दोननो हानाय नङा आं थौ रोजे सोमखोर सोमखोर नों आंखौ मोजाङै थाजानो लुगैदोंबा अन्नानै बे न'निफ्राय ओंखारलांदो सोमखोर जागोन दे नोंहा जुदि बे न'आवनो गोजोननाय दंब्ला मानसिया अनोबालाय बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि औ रोजे मिथिगौ आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जाबायदि अननाय होदों गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रोजे दिनै नोंखौ अननायनि थाखायनो
आंनि आइनि जिउआबो गोमानांबाय। मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि जेबो नङा, नोंल' मोजाङै थादो। आं नोंखौ दसे समनि थाखायबो बावनो हाया। थादो। बोहैदों आंनि मेगनाव मोदै, खामग्लिदों आंनि गोरबोआ, हारसिं हारसिं मोनदों बे जिउआव, उसाव बादाव आंनि गोसोआ। नोंनि मिनिनाया, नोंनि एदावनाया जाखांफैबाय थायो सना, खाराव माराव गोसोआ थानो सुखुला, फाग्ला जाबाय आंनि गोसोआ। नोंखौनो सानै सानै गोथार दैमा बायदिमोन आंनि अननाया, गोजावलांबाय दिनै आंनि गासैबो हास्थायनाया। गोथार दैमा बायदिमोन आंनि अननाया, गोजावलांबाय दिनै आंनि गासैबो हास्थायनाया। सुजुनाय सिमांफ्रा जाखांफैयो रोमै रोमै, फोथायनो हायाखै नोंखौ फोथाय खेबस'जागोन होनना। मा दायनि मा गोरोन्थिनि अननायनि दौलेंखौ नों मानो बस'लांखो? सहायनो हाला गोसोआ थैसामखाबाय बिखा गेजेराव, सोगाबलांबाय नोङो सना, सोगाबलांबाय नोङो सना। अखाफोर गावदोंमोन नों आंनि जिउनि, दान खोमसि जालांबाय आंनि अख्राङा। अखाफोर गावदोंमोन नों आंनि जिउनि, दान खोमसि जालांबाय आंनि अख्राङा।
मा रावजों बुरखाय बावनो गोसोखौ नोंदि आंजों लोगोआव गैला बबे बिखाजों बावगारबावनो नोंखौ आं नोंनो आंनि गासैबोमोन सारन्थाइ गावनाय बायदि गावस्रा होबाय आंनि बिखाखौ हांमा होलांबाय नों सना हांमा होलांबाय नों सना बोहैदों आंनि मेगनाव मोदै खामग्लिदों आंनि गोरबोआ हारसिं हारसिं मोनदों बे जिउआव उसाव बादाव आंनि गोसोआ नोंनि मिनिनाया नोंनि एदावनाया जाखांफैबाय थायो सना खाराव माराव गोसोआ थानो सुखुला फाग्ला जाबाय